बेवहाय दिनैनि आं बे मोननै फनाखौ लादों बे जाहैबाय रमनि 15 आरो 13 पद Now the God of hope fill you with all joy and peace. दा गोथां इसोरा प्रभु इसोरा नोंसोरनि जि बर्षा बे बर्षानि इसोरा नोंसोरनि रंजानाय आरो गोजोननायखौ फुरा खालामथों होननानै बुंदों आरो बर्षायावहाय नोंसोरो इसोरनि आत्मानि दारै गोथार जिउनि दारैहाय बारायलांथों माने गोगोम जालांथों होननानै बुंदों बर्षायावहाय नोंसोरो देरलां होननानै बुंदों बर्षा आरो जहनावहाय आं फरायदों लास्ट सेन्टेन्सआ जोबथानाय बाथ्रा बेवहाय बुंदों जाहैबाय 17 पदनि खोथा 19 पदनि खोथा जोबथानाय सेन्टेन्स माने बायख'आ Because I live, ye shall live also. मानोना आङो गोथां आरो नोंसोरबो गोथाङै थागोन नै बिराद गिदिर मोनसे हप प्रभु जिशु ख्रिस्टआ बर्षा जोंनो होदों मा आं गोथां आरो नोंसोरबो गोथाङै थागोन नोंसोरबो थैनाय नङा नोंसोरबो नस्थ' जानाय नङा नोंसोरबो धंसनि लामायावहाय फैनाय नङा मानोना आङो गोथां इसोर बे गासै प्राकृतिकखौ बे गासै समस्याफोरखौ बे गासै सयताननि बोलोखौहाय दिनै प्रभु जिशु ख्रिस्टआ क्रुसावहाय दोगथाबफाबाय क्रुसावहाय बियो नस्थ' खालामबाय धंस खालामबाय बेनिखायनो जिशुआ पौला बुंदों ओइ सैतान औ पाप नोंनि खिस्लाङालाय बोरैथो जि खिस्लाङाजों नोङो मानसिखौ नस्थ' खालामो जि खिस्लाङाखौ नोङो जि खिस्लांनि दारैहायनो मानसिखौहाय जोबस्रांनायावहाय लाबोयो बे खिस्लाङाव मैथो नोङोलाय होननानै बुंदों मैथो थारमाने सयतानहा बोलो गैले सयताना जोंनि सायाव अधिकार स्थापन खालामनो थाखाय गावनि राजत्वखौहाय स्थापन खालामनो थाखाय बिथाखौहाय जोंनि सायावहाय गायसननो थाखाय बिहा क्षमता गैले बोलो गैले मानोना प्रभु जिशु ख्रिस्टआ दिनै बे गासै बोलोखौहाय बियो नस्थ' खालामबाय बेनिखायनो जिशुआ बुंदों आङो गोथां आरो नोंसोरबो गोथाङै थागोन दा नैबे जिनिसखौ जों साबसे दिनैहाय बुजियो औ जोङो मिथिगौ बाइबेलालै इदि बुंदों नै जहननि 14-19 पदआव बेबायदि बुंदों जिशुआ आं मिथिगौलै बेखौहाय बे फदनाखौ आं मिथिगौ आं सिनायगौ खिन्थु जोङो जास्ट नुदोंल' बे फदनाखौ जोङो जास्ट मिथिगौल' खिन्थु जों बेसेबां बेखौ बुजियो बे मिथिनाय सिनायनाय इंराजियाव नो होननानै बुङो मिथिनाय आरो मोनसे जाबाय बुजिनाय आन्डारस्टेन्डिं नैबे मिथिनाय आरो बुजिनायजोंहाय अनेक पार्थक्य दं अनेक समावहाय जोङो जास्ट मिथियो खिन्थु जों बुजिया जोङो आं आमुखियाखौ सिनायगौ खिन्थु बियो मा आं बेखौ बुजिया हयथ' दिनै सोरबा सोरबा आंखौ प्रथम नुजेनदों हयथ' सोरबा ओइ दिनैनिफ्राय सिनायबाय खिन्थु थारैनो आं मा मावबोदोंमोन आं महैनिमोन आं मा खालामोमोन आरो दिनैहाय आं मा बेखौ हयथ' गोबाङा बुजिया सिनायनायजों बुजिनायजों बेलेग पार्थक्य दं बहुद पार्थक्य दं दा जोङो मिथिगौ खिन्थु नोङो बेसेबां बुजियो नैबे जिनिसासो बुजिनायासो दिनैहाय जोंनि थाखाय खुब गोनां जों माबोरै बुजिनाय दिनैलाय जास्ट मिथिनायल' नङा खिन्थु जोङो जेब्ला बुजिगोन बे बुजिनाया बेबादि मोनसे पजिशनावहाय फैयो बेयो माबादि मानसि बिनि नामा मा बिनि जोनोमा महाय जादों बिहा
हाबा जादोंना जायाखै बियो बबे गामिनि मानसि बबे मण्डलिनि मानसि बिनि आखल आखुआ माबादि बियो माबादि खोथा बाथ्रा बुङो मा खामानि बियो मावो गिर्जायावहाय नै जेब्ला नों बे गासै इनफरमेशना फैबाय बे गासैबो माने इनफरमेशनाव मा होनो बर'नि फोरमायथिनायखौ होननायसै आङो फोरमायथिनाय इनफरमेशन फोरमायथिनाया नोंनावहाय फैबाय बे गासैबो डाटा बे गासैबो रिपर्टआ नोंनाव फैबाय अब्ला नोङो बे मानसिखौ बुजिबाय बे बुजिनाया बेसो खिन्थु नों महरखौल' नुदों दागारि माने बागमारा हाथियाव लोगो मोन्दों इदि गफबनै दं गाहायै दङ मोदोम गेदेरै दं जास्ट सिनायनायल' बियो खिन्थु नों बेखौ बुजियाखै डिफारेन्सआ बेनो पार्थक्यआ बेनो सिनायनाय नुनाय आरो बुजिनायनि माबाया दा नैबे जोङो ख्रिस्टियानफ्रा बुजिनायावहाय जों हाबनो नाजानांगौ बुजिनायावहाय हाबनो नाजानांगौ आरो जों फैदों दिनैहाय जों दिनैहाय माबायदि रोखोमनि बुजियो दिनैलाय जिसु ख्रिस्ट'आलाय दिनै बियो बुंदों जे आङो गोथां बेनिखायनो नोंसोरबो गोथाङै थागोन मारै गोथां जिसुआ बुंदों आङो गोथां दिनैहाय माने थैनायखौ बे देरहाबाय आंनि थाखाय बे जिबनाखौ दान होबाय आंनि थाखाय बे थैयाखौ बियो दान होबाय आंनि थाखाय बे संसाराव बियो जोनोम लाफैबाय आंनि थाखाय बियो क्रुसाव बेसेबां खस्थ' बियो भग खालामबाय नंगौ नाङा नै आंनि थाखाय बे गेटसिमानि बागानावहाय गोलोमदैयानो एखे थैयाव परिनत जाजासे बियो प्रार्थना खालामदों आंनि थाखाय आरो दिनैबो आफानि खाथियाव गसंनानै बे आंनि थाखाय प्रार्थना खालामगासिनो दङ आरो बे प्रभु जिसु ख्रिस्ट'आ दिनै आंनि थाखाय गावनि जिबनखौ बियो बावबाय बे जिसु ख्रिस्ट'आ दिनैहाय गावनि सिंहासननिफ्रायबो आंखौ गोनांसिन साननानै दिनै बे संसाराव बियो खस्थ' भग खालामफैबाय आंनि थाखाय आंखौ बांसिन इम्परटेन्ट होदों बियो दिनैहाय आंनि थांनानै थानांगौनि थाखाय दिनै बे बांसिन बियो खस्थ' खालामदों साननाय बिहा दं कम्पेसन अननाय बिहा दं दाहा बिहा दं आंनि थाखाय आरो नोंथांनि थाखाय नै जेब्लानाखि नैबे जिनिसाव नों हाबबाय अब्ला नों जिसुआ मा नों बेखौ बुजिबाय बेनिखायनो आन्डारस्टेन्डिं होननाय जिनिसा बुजिनाय होननाय जिनिसा खुब गोनां जोंनि ख्रिस्टियान जिबनाव दै दा जोङो माबोरै बुजिगोन बेखौलाय जेब्ला नोङो लोहाबगोन जेब्ला नोङो सिङाव थांगोन बै गोथौ दै खुन्दावहाय नोङो सावनिफ्राय नुहुरनाय नङा जेब्ला नोङो बाव हाबहैगोन अब्लासो नों नाखौ नुगोन बेवहाय मा दं नोङो नुहैगोन दा लोहाबनाय मेडिटेसन ध्यान खालामनाय बुजिनो सेस्था खालामनाय प्रभुजोंहाय इसोरजोंहाय संजोगाव थानानै बेजोंहाय नांजाबनानै थानानै जिउ खांनाय अब्ला नोङो निस्सय प्रभुआ दिनै आंनि थाखाय मा मावदों नों बेखौ दिनै बुजिनो हागोन आरो दिनैहाय आंनि थाखाय आरो नोंनि थाखाय प्रभु जिसु ख्रिस्ट'आ दिनैहाय बियो थैनानै बे गोथां बे जाफिनबाय दे जाहाथे जोंजों गोथाङै थायो नै बेनो गोथाङै जेन थायो दा बेनिखायनो बुंदों आं गोथां बेनिखायनो नोंसोरबो गोथाङै थागोन दा गोबां मानसिफोर जोङो गोबां